नै उइयार प्लास्टिकनि जोंना बिबार बानायनाया बिलाइ होआखै, बिलाइ होबावनांगौ। ओमफ्राय फुल दोनग्राया नायदो माबायदि कापावसो बानायदों। फुल दोनग्रा खथ्रा हेबनांगौ आरोना, बिनिनो बिलाइ होबा मोजां नुसिगोन। गोथां दं, गोमो दं, मेरला खालार दं नै, गुफुर, गलाब, निल गासिबो दंजोबो। ओमफ्राय नै दाखालि बे गिदिर हेबनाया हाबाय, हेबबाय थानो मोना नालाय साननै सानथामजोंसो खनसे दाङो। नै बिबारा बेना बेलाय, नैबेखौ बिबार बानायजोबगोन आरो। ओमफ्राय बेनिनो आं खादा मोनसे बानायहोगासिनो आरोना नों दाखौ। नै माबायदि हेबदों खादाया, देलायग्रा खादा जागोन बे। आंना देलायग्रा खादायानो गैला, बायजोब्बाय, ओंखायनो बेखौ हेब।